अभी भैया भी तैयार होके आया है डांस करने के लिए, अभी रुक के बैठा है और दीदी भी, और इस तरफ अभी डांस कर रहे, देखो ना यार। मुझसे प्यार करती है या नहीं करती है? तेरा मुझसे प्यार है या नहीं है? So hey guys, so welcome to my YouTube channel and the blog. So आशा खालामो नोंथांमोना आं बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबसिन नायलांगोन। तो दायो जोङो थांनो नागिरदों लख्रायाव आरोना, बालिपारा लख्रायाव। इयाव माने जोङो दिनै फुजा नायनो थांनि, दुर्गा फुजा। तो इयाव माने मेला सेला जायोना, बेखौनो दिनै माने आं फार्स्ट टाइम थांगोन, माने आवगोलबो थाङाखै बेयाव मेला जायोबाबो। तो दिनै माने फार्स्ट टाइम थांनोसै। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। तो लख्रायाव माबायदि जादों फुजाया, तो नोंथांमोना दिनै देखायलांबाय थानोसै। जोङो दायो आब' नेहा थांगोन, ओमफ्राय आरो ओरैजाय आब' रुपा दङ, ओमफ्राय आरो आदा बिनद थांगोन आरोना जोङो। तो दिनैबो जोंहा आरो माने डान्स पारफरमेन्स दङ आरोना। तो दा बेनिफ्राय लख्रायाव बेरायना फैग्रोनोसै, बिनि उनाव तो डान्स पारफरमेन्सआव थांगोन। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। तो दायो जोङो थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना गासिबो। तो दायो थांबाय थानोसै जोङो। तो दायो आदायाबो रेडि जाबाय नै। तो माने आर'नाइखौ जों सेम लादों सानैजों, ओमफ्राय दा माने मा होनो गस्लायाल' बेलेग जाबाय आरोना। तो माने आं बे गस्लाखौ मोजां नांदों, बेखायनो आं बेखौ गानदों। ओमफ्राय मोजां गस्लाखौ माने अर्डार खालामदों आरो दायो थांबाय थादोंसै जोङो। आयु tapi ini ahok ya sih tuntun dah ini tadi थांबाय थानोसै guys। तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ। Hey guys, A few moments later. तो hey guys, तो दायो माने जोङो फैनानै सारिदुवार मोनफैबाय। तो दायो बेनिफ्राय ससे थांबावनांगौ आरोना, होमबानो मोनसिगोन लख्रा मेला, माने दुर्गा फुजा जानाय जायगाफोर। बेनिफ्राय ससे थांबावनांगौ। तो दायो माने जोङो मोनफैबाय। तो बेनिफ्राय ससे थांबावनांगौमोन, ओमफ्राय दा पार्किंखौ इयावनो खालामना होदों, ओमफ्राय दा बेयावनो गारिखौ दोननानै थांनांगौ। दा बेनिफ्राय थाबायलांनांसिगोन आरोना, ससे एसे गोजान जायो बेनिफ्राय ना, थाबायनो हागोन ना? एसे नङा, बहुत गोजान जायो। जायो। दा बेनिफ्राय थाबायलांनोसै आरोना। तो गारिखौ इयावनो दोनबा नैयाव पार्किं खालामजोबदो, इयाव गासै गारिखौनो बारलांनो होआखै, माने जाम जाहैनायाव तो ट्राफिक जाहैयो, बेखायनो माने इयावनो दोननानै दा थांसिगोन आरोना, थाबायलांसिगोन। तो इयाव थांनो होयिनि जाहोन। हाय दीदी। हाय। कैसा लगा पैदल के? अच्छे लग रहे। अच्छा लग रहा है। पार्किंग वहाँ में है, अभी 1 किलोमीटर जैसे वहाँ तक चल के जाना होगा और मेला तक। नहीं वाला इसरो नायना फैबाय, नायना फैनानै नै माने बेलेगफोरा नायना फैबाय, जों दा थांगासिनो। ओरैजाय मालाय दहाय फैनायफोरा दा थांगासिनो, फैगासिनो, थांगासिनो, फैगासिनो। तो मोनफैबाय जोङो दायो नै लख्रा। बारा मानसि गैया, दा हरावसो जागोन। दा एसे दंसाबो आरोना जोंनि भालुफुङावथ' बेखायनो मानसियानो जाबावासै। तो इयाव दा इथिना माने बिराद जायगानिफ्रायनो फैयोना। तो ओरैजाय बालिपारा साइडनिफ्राय आरो ओरैजाय हाजो बारनाय साइडनि बिथि साइडनियाबो फैयोना, बेखायनो एसे भिर जायो आरो। जोंनि भालुफुङाव बेखिनि मानसि जायानो ओरैजायबो। ओरै मोनसे दङ, ओमफ्राय ओरैजाय मोनसे दङ। दा जोङो ओरै मोनसेजों थांबाय थानोसै आरोना। बिराद भिर माथो इयाव, लामायाव बारा मानसि गैया, ओमफ्राय ओरैजाय बिराद भिर। गुम हो जाएगा रे। तो
लामायाव बिराद हाब्रु ओरैजाय बिराद मानसि गाग्लि गुग्ला बिराद हाब्रु गोजानो दहाय फुङाव आरो अखा हाना होनायजों बिराद हाब्रु जाना दं लामाया आं माने ओरैजाय लामायाव नायनानै बारा मानसि गैया सानोमोन ओमफ्राय दा नै ओरैजाय गेजेराव हाबबोबाय बिराद मानसि भिर आरोना थाबायनो थाखाय जायगायानो गैया गाग्लि गुग्ला सोरबाफोर गथ'फोर थाबायोबाथाय गोमालाबायगोनसो इयाव दायो माने जोङो ओरैजाय नै मेला नायनो फैनाया थ' ओरैजाय गासिबो मेलायानो बन्द' गोजा आरोना माने लेजेन्ड जुबिन गार्ग सिंगारनि थाखायनो गासिबो मेलाफोरखौ बन्द' खालामजोबदों आरोना थ' दा ओरैजाय मेलायाबो बन्द' नै दा मानसिफोरखौनो नायनानै थांनांसिगोन आरो दा माथो खालामनो लामायाबो हाब्रु गोजा ओमफ्राय दा गोजौआव नायनानै थाबायनांगोन होनबासो जागोन माने गाहायाव नायनानै हाब्रु नांसिगोन गाहायाव नायबाय जाहिर मुझसे प्यार करती है या नहीं करती है नहीं तेरा मुझसे प्यार है या नहीं है Sorry guys, today माने जोङो बेनिफ्राय ओंखारबोबाय आरोना थ' मानसि आरोना थाबायनो थाखाय जायगायानो गैया बे डिस्टार्ब बेखायनो गरम जाजोब्बाय बेखायनो माने ओंखारबोबाय आरो दा बेनिफ्राय थ' दायो थांबाय थानोसै माथो खालामनो लानो गोनां जेबो बुस्थुआनो गैया माने जेबो फसायाखैना थ' बेखायनो दायो जोङो थांबाय थानोसै आरोना थ' दा हरबो जाबाय थ' आरो जोंहा ओरैजाय जोंनि बालफुङाव डान्स पारफरमेन्स खालामनो थाखायबो थांनांगौ दा बेखायनो ओंखारनाय माने गोबाव जायो दा बेखायनो जों दा थांबाय थानोसै आरोना जोङो ट्राफिक A few moments later. So hey guys, to tayo mana जोङो थ' डाइरेक्ट माने डान्स पारफरमेन्स थाखाय थ' जों प्रग्राम फैखाबाय आरोना थ' माने दहाय फैनाय समाव इमारजेन्सि जाबाय दिनैबो थ' टाइम माने सम जाबाय बेखायनो थ' डाइरेक्टलि फैखाबाय आरोना थ' दायो जोङो दायो दङ जोंनि डान्स पारफरमेन्स आरोना थ' नों नायलांबाय थाबानो जाबाय थ' दिनै माने मैयानि आं डान्स पारफरमेन्सखौ होयैनि जाहोना जादों माने कपिराइट फैगोन बेखायनो माने आं मैया होआसै आरोना अभी भैया भी तैयार होके आए हैं डांस करने के लिए अभी रुक के बैठा है और दीदी भी और इस तरफ सभी तैयार होके आया है और मैं भी और इस तरफ हम लोग का दीदी में डांस कर रहे देखो ना यार तो guys तो दायो माने जोंहा डांस पारफरमेन्स खालामनाय जोब्बाय तो दायो थांबाय थानोसै जोंहा आधा मिनिट लानोसै आरोना तो दिनै प्रग्रामा लास्ट दिनैनो जोब्बाय आरोना जोबथा तो